खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय गस्ला बेलेग ओमफ्राय थांगोन जाहैबाय टिपकाय थांबाबो दिनै थांनायनि खारना हिनजाव गोदानसो लायगोन बासजों गाखोलांगोन दिनैहाय बासनि एसे मजाखौ लालांगोन ओइ मा खालामदों बा बिस्रा दिनै ओंखाम जासावबायदों हनै सासे खारबाय ओइ थुख्लुफोर हा मा मोनजाखो आयो हनै ओंखाम जानायफ्रा मालाय न' सिङाव मा मोनजाखो हनै अलकपि आलु ओमफ्राय बैले संख्रि दोनग्रा दिब्बा ना माबायो नोंनि खाथिना लाव फिथाइ बोराय होनानै संख्रि दोननांगौ बिदियाव थालिरबो जाबावदों ना मा हा बा दे जाबाय थादो आं आरो हिनजाव गोदान लायनायाव होलांनोसैलाय बास गारिया बेयाव नेनानै दंफैयो एसे हा थांग्रोनि दे एसे थाबायलांनांगौ न'निफ्राय एसे गोजाननो 1 किल'मिटारसो थाबायलांनांगौ हाब आंखौ नेफैदों ना माब्रा बिलाय गारियालाय सोरखौ नेखो नोङा आच्छा दहाय मा जाबाय मालाया हिनजाव गोदान लायदों मालायनि बासखौ लाखिदों दासो मोनफैदों नै ब्रेड लट आबा फाथै जाबनायफोर बायदिखा गोगोमखा फाथै जाबनाय बायदिल' दंखायो फाथै जाबनाय बायदि दंजोबथारो नै ओरैबो कारिगाव मोननानै बावलायदों साला जिबनाव बास गाखोफेरिफोर बायदि हिनजाव गोदाननि न'खौ माब्ला मोनगोन होननानै गोदो सिमां नुलायदों जाहैबाय हिनजाव गोदाननि न'खौ लामाखौ गोसोखांनानै ओरैबायदि सिमां नुलाय हरखादों सिमां लामा गाज्रिखायनो सोर रागा जोंबावबाय हिनजाव गोदान लायनो थांना बिदि उन्दुयो मानो उन्दुनो मोनाखै मा बिसे फैसा मोन गोसो होनानै उन्दुबायलै सथिबो गोसो होनानै उन्दुजोबबाय सिमां नुलायबाय ओरै उन्दुजोबाखै मानसिफोरा माखासे उन्दुजोबथारबाय हिनजाव गोदान लागोनि जायगाखौ मोनफैबाय हिनजाव गोदान लागोनि न' मोनफैनायखाय बिराद दुगाथारसै माथो नोंलाय दुगाथारसै सासेया माखासेयाथ' उन्दुजोबनानै थाबायसै नै ओइ हिनजाव गोदान लागो न' मोनफैबाय हिनजाव गोदान लागो काजिगाव रास्ता अबस्था बर' गामि गोजान नालुमोन फायखनदारा सफैबाय ओमफ्राय नैबे लामाया नैबे ओरै हाबनांसिगोन ए साइड ओरैहाय लामाया जि अबस्था गाज्रि फिसा खुरु हिनजाव गोदान लागोनि गामि बियो ओमफ्राय दा काजिगावखौथ' गारबोबाय गामिनि लामा नालाय हाबजेनबाय नै बेनिफ्रायनो थाबायनांसिगोन आबै मेंबाय हा आरामसो मोनदों दा आराम मोनखानांगोन हा फिसौ लांफैनो फैदों दा हा हरगोन ना हराथाय हराब्लाबो लांथारखागोन दा सिख'नाब्लाबो लांखानोसै जाबाय थिग दं ओरैहायथ' गामियाव गारि दोनहैजाला नालाय बिनिफ्रायनो हिन्दु नियमावहाय मा गुरखिया माबा माबि लावखार थिंख्लि बिबान माबा माबि खानानै बाननानै लाना थांनायसै जोंनिया नै बासा नै बेफोरबायदि आरोखि आलातारा मानसिफ्रा नुबाय दा आयु जालायथारदों फिला मेंबाय मेङाखै मेंरोङा दा नोंलाय बरिया बिराद ब्रह्म मन्दिर नै
दानिया जाहैबाय गाइखेर लाबाय ओमफ्राय मा दङ बावहाय सिनि गय फाथै बिरि माखासे फैगासिनो दंबायो आच्छा फैगासिनो दङ आरोखि बेखौ मा होनना बुङो बेखौ बे बिबान लांनाय होनना बुङो आच्छा नैबे सान आच्छा अखाफोर सान आरो अखाफोर बेयो हौवा नैबे हिनजाव औ आच्छा बेयाव सिनि सापात थागोन ओमफ्राय गाइखेरबो थागोन आच्छा बावहाय आरोखि बे हिनजाव नैबे हौवा आच्छा बाथौ धोरोमनि नियमाव ना मा बाथौ धोरोमनि नेमावहाय नुबाय दा एक्टर गाज्लाफोरा लांनो फैग्राफोरा नुबाय दा होननै आरो दंबाव गारिसो गोगोमलै माथो गारिया बिसोरना बा गोदानखौ दैखोनो थाखाय गारिया सफैजेनबाय ओमफ्राय नै बावहाय बिहाव आरो बिखुनजो नङा होमबा बावहाय दं जोंनि बिहाव आरो बिखुनजो सफैबाय ओमफ्राय दा जों जाहैबाय नै बेवहाय फैदों हौवा गोदाना टाटा नेक्सन बावहाय गाखोगोन जाहैबाय हौवा आरो गोदान हिनजाव गोदान बावहाय गाखोगोन बैयाव गंसे हौवा गोदानाव माथो हिनजाव गोदान गाखोनांगौ गारियाव सोरबासो दंलाजोबसै एक्टरनो बा दंजोबथारसै जोंना बिखुनजोआ हन्नै मोसागासिनो दंबा बिहामजो मोनसिगोन नालाय ओंखायनो खुसियानो लाजाला देलाय मोसाबावदोला सेलफि लानायबो जाथारदों गोगोमानो मोनदों मा मोसानानै मा ल' मिउजिकबो गैया बे जाहैबाय मा बिबान बानायनो आंबो बावगुलाय लांबाय जाय हक एसे फोरमायहरदो नै बेफोरबायदि फैयो आरोखि ना ओमफ्राय मोनसे थाबावोमोन नियमावहाय खिन्थु दा मोनसे गैला बिदिनो ओइ नै एक्टरा जोंना हिनजाव गोदान लांनो फैग्राफ्रा नुबाय सिगाङावसो थाग्रोबावो ओरैनो गासैबो हिनजाव गोदान हौवा गोदान लागोन जेरैखि जाबाबो लांखायो दा हा हराब्ला माथो खालामनाय हा जेरैखि जाबाबो हमख्रब हमसिब्लाबो बोलोआ ओरै मालाय बिहामजो मोनसिगोन नालाय ओरैनो खुसियानो हाथाय लोमबावो मा बे साहा फुदुंनाय लोंनांगौ ओमफ्राय संनाय जानांगौ आच्छा जेरैखि जायाब्लाबो नागारखाया बियो मानि मा जाखो बियो हिनजाव गोदान आच्छा मा नियम ट्रेडिशनेल बर'नि कालचार ओरै दंलाजोबसै सान्दुङाव नेबाय थानांबाय गारि गंसे सफैयाखै लोगोफोर दाना जेरैखि जायाब्लाबो लांनायनि फालाया जोबथाराखै नियमा आरो दंबावो हा जेरैखि जायाब्लाबो दा लांथारखायो बेंफार दामनाया होगासिनो दं जानायासो सिगां दे जोंना जानानैसो बोलो जानायखौ जों जाना लांनांगौ एकदम मोननाय मानि सोजोबखानांगौ आबौआ हाथाया माराम जाबाल' गुस्थियानो लोमागलै फिसौ मोनदों नालाय ओंखायनो बाबा हौवा हिनजाव गोदान लागोआबो ओरैबायदि बरायगासिनो जमा जानानै दं लामायावहाय माने ओरैबो गोदान गासैबो गोदान बेबो जाहैबाय हिनजाव गोदान लागोनि दा फैदो लोगो मोनगोन बेयावहाय बेसेबांबा बोसोरनि उनाव गाफैदों फायखनदारा ओइ हा लोगोखौनो मोनलायबाय मिथुआ बाबा होनांगौलै बिखौ एसे
हिन्जाव गोदान लागोन हौवा गोदान लागोन ini आच्छा दै होदों बे नियम दङ जाहैबाय बेयावसो नियम दङ दा नों दै गांदोंना गाङाखै हा गांदों दा बिहामजो मोनसिगोनखाय ओंखाम संनाय गोथाव मोनजागोन नालाय बिहामजोनि ओंखायनो बिहावसोआ ओरैबायदि हाथायानो लोमा जोंना बिहावसोआ ओइ माबा बिरलायदों नै माने नै दै होदों मोनलोंबाय दै हिन्जाव गोदान लागोनि जों दै उपाय गैया जोंना बिमाया हन्नै मोसागासिनो दं बेजों औ उपाय गैया दै लोंग्रोनोसै हिन्जाव गोदान लागोआ बरायजेनबाय बेंफारजों दा मोसानांगौआसो थोबाय हौवा गोदान लागोआ मोसानायाव जेनबाथाय गैलेलै जेननायाव गैया जेरैखि जायाब्लाबो मोसाख्रुबथारगोन बे जेसेबां गोजौ गाहाय जालांनांगोन नै ललि ना मलि लरि ना मरि होजेनबाय नै बिसोरसो सोलायलायो बिखौ आच्छा बे सोलायलायनाय जाहैबाय जेरैखि जेबाबो लांथारखागोन मा खारनाय जाखो मुरि गोरान बिबार खनबेसे फिदिंनांगौ बिदिया खनब्रै सोलाय सोल' खालामनांगौ जाहैबाय बेखौ दिनैसो नुजेनबा मा होनखो दानिया जोंना बिमाया मोसागासिनो थानो हाला बिमा सासेया नै मा थानो हाला बेबो जोंना बिमाया नै ओरैबायदि होगासिनो थालदै मा साननाय जाखो बियो दासो जादों लिंबाय थारमाने बे जाबाय भाइखन्दारानि पर्बतजरानि जायो बियो लुरि ना मुरि हा बिथ' मुरि दा मुरि होगासिनो थादो मुनि नों रोङा नामा ए गोरों मारदा बिबो हाजो जेरैखि जायाब्लाबो मुरि नैलाय मुरिसोब्रा मुरि होनदों औ थांनो मोनथ'आनो आगानसेबो बारनो मोना बाबुनो हौवा गोदाननिसो जाना फैदों हिन्जाव गोदाननि दानो नों बासाव गाखोना फैबायना नामा औ आथिं सुनांगौ दानानै मेंना फैनाय नालाय जाय हक नियमफोरखौ एसे मानिदो बयबो बिदिब्ला जों आगान होजेननोसै हिन्जाव गोदाननि न'आव नामा आगान होजेनबा हाबजेनबाय बा है नों मा हाबग्रोयोब्रा दासो नै आगान होजेनबाय सायख्लुम मोनबाय खनबेसे गिदिंनांगौ हा गुदुं होना बुंबाय थानो हाला ओरैबायदि होगासिनो दं मोसानाया थानो हाला
बेफोर माने मोदोम गुदुं थै गरम एक बाथि दामनाय खोनाब्लानो मोसानाय गिदिंनाय आरो जाय हिन्जाव गोदान लांनो फैगोन बिसोरो बैयावबो नियम दंबावो माने बावहाय ओरै लास्ट गिदिंनानै हाबनो लुबैनो हाथारला नामा बेयावसो बिसोर सानैया माबा मोनसे लुबैनो हाथारला आरोखि बियो थारमाने नांथारसिगौ बिसोरनो साना एसे जौबायना आबौ जाबायना एसे साना दे जाबाय एसे नांसिगौ आरोखि नामा जागोन माखासे नियम नितिखौ फोजोबनानै बेफोरबायदिनो बयनिबो धोरोमाव थायो बा गासैनिबो धोरोमाव नङाब्लाबो हिन्दु ससाइटियावहाय ब्रह्म ससाइटिनि नैबे मोनसे गेजेराव मन्दप दङ बेखौ गिदिङो जेब्ला हिन्जाव गोदानखौ लायनो थांगोन साहानि न'आव जायफोर हिन्जाव गोदान लायगोन बिसोरखौ बर'आव ओरैनो बुङो जों बैराथिफोर बिथांमोनखौ बैराथिफोरखौ साहानि न'आव सोना दोनजेननाय जायो बे बैराथिफ्रा बे न'निफ्रायनो साहानि न'निफ्रायनो गय खावनानै गासैबो होनांगौ जायो बिदिब्ला जों नायनो हागोन जिरायनो मोनसिगोन आदै हिन्जाव गोदान लांनो फैनायफोरा जिरायनो मोनग्रोयो गाब्रुगोन नै साजायदों बावहायबो बे रुमा थारमाने हिन्जाव गोदान लांनो फैग्राफोरनि आदसा बावहाय जेरैखि जाबाबो हाबथारनांगौ औ नङाबा आदसा साहानि न'आव जिहेतु गैया सिफायनानै बिदिनो फिसा बानायदों नै बेफोरबायदि नियम निति बाथौ धोरोमनि नियम निति गय खावनांगौआ थोबायलाय एबाराव बैराथिफ्रा गय खावनांगोन हैनांगोन रानना हैनांगोन नङा होमबा खावग्राफ्रा मामोन अफ्रि बायदि नुदों नामा सिनायदों हिन्जाव गोदान लांनो फैनायाबो खम नङा ना मायो खस्थ'थार खस्थ'थार दा गरम मोनदों दा आंलाय गोजांनायसो मोनलायबाय नोंहालाय गरम ना गुसु जादों जिरायनांगौआनो जेब्ला हिन्जाव गोदान लायनो थाङो थिंख्लि बाननानै लाना थाङो बे थिंख्लि जरासिखौ थिंख्लियाव मा दं बे हिन्जाव गोदाननि न'खरनि गारजेनफोरनो खोन्थानांगौ जायो दा जोंनि बर' समाजनि बर' माबानि नेमखान्थि बादियै जाय जिनिसा सफैदोंना सफैयाखै जों बेखौ एसे नायनोसै आरो सान आरो अखाफोर बे सानाव मा थायो ओरैनो बिलाइखौ ओमफ्राय बेखौ बाव दोननो बेयावनो दोनगोन र' नायग्रोन दा बैयाव लांगोन बैयाव नायगोन साना न' सिङाव हाबहैयो थिगैनो दं गाइखेर बेखौल' एसे खेवनांगोन नङा आरो खेवदो खेवनानै सानसेबानो जागोन नैबे सान बैयो सान अखाफोर बेखौ नायला थब्लाखौ बे सानु सैनो गासिबो न'आव सैजोबदों मा रायलायखुमादों दै गुदुं देहाफोरा थिग नंला नालाय गैला देहायानो नुवाखै
दै गुदुं माने खौ खुलुमबाय दिनैहाय गोदान न'खरनि गासैबो हिनजाव गोदान लागोनि ओंखाम जाग्रानि बियो ओंखाम जाग्रा हल जागायजेनसिगोन मोनजासिगोन थारमाने जोङो हिनजाव गोदान लागोआव लाजिनायखौ गोजानाव दोनथ'नानैब्लाबो ओंखाम संग्रायाव हाबफैबाय बबेजोंब्रा संग्रायालाय हाननै बैयावसो थांनायसोलां ओंखाम संनायावसो माने जानांगौआ एसे बाराना जोंना नायनानै लाखानिसै आरो ओमफ्राय बर'नि हाबा होनबाथ' आरो अमा बेदर नङाबा सोलिया ना मा हा अमा बेदराथ' हेभि जाथारगोनलै नङा होमबा अमा बेदरा माने जोंनि ओरैजोंहाय परबतयाव हाबा खालि बेदरा निषेध आरो ना अ मिरामिस आच्छा खोथाया बिदि आरोखि थावबो हिनजाव गोदान लांनो फैनाय हिसाबै जों बारा जागोन मिरामिसानो जा जियानो जा माजों जाहोयो थेवबो जों हिनजाव गोदानखौ लांथारगोन दा गाब दे मैया लाब्रा जानानैथ' उदैया मा जादला जुदों आंहा बोरैबा जादला जुबखादों थेवबो लाब्राया गोथाव जागोन जिहेतु मिरामिस दिन नङा होमबा फुरा मिरामिस दिन खिन्थु हौवा गोदानानो लागोआवबा मारि हैनायसै लाब्राया खिन्थु सुपार जाखाबाय बिराद गोथाव जाखासिगोन बायदि मोनदों आरो पर्बत जरानि संनायफ्रा गोदोनिफ्रायनो थिगखा ओइ थिग दं फंबाय बिदिनो नायबाय था मा दं नोंसोरना बांगाल खाथिखायनो मस्ला मस्लि बारा जायो नामाब्रा हा बेलाय माथो आयु बानलु गोजाया मिथु नों जालाय खनसे सोलालाय दा गारियाव जाफबनो बियो एसे ओरैहाय माबा मोनसे सुप बानायदोंनो बे सुपआ माबायदि जादोंथाय नायनि माबायदि जादों सुप मा जिनिस बियो बरा औ बेखौनो सुपसो नेगासेन आंलाय सुप बोरमा आथिंनि सुप दां बिदिसो सानदों माथो बरासो बानायदों नै औ दे जेबो नङा हाबानि दिनावहाय फायखनदारा एरियायावहाय श्राद्धआनो होन हाबायानो होन माबा मोनसे खास कर्म माबा मोनसे अनुष्ठान बा मिरामिस दा जाहाथे उदैया गाज्रि जाया नङा होमबा थिग मथन जों मोनजालाङो दाहाय जोंबो थिग मथन जालांखानोसै थावबो खिन्थु मस्ला एसे बारा नांगोनलै ए माथो बियो हाइजें बरा जानोनो आलादा बानायनाय अ आच्छा खोन्थालायदो दे हिनजाव गोदाननि सोर मा जायो आं मा सोमोन्दो जाहैगोन हा बिमादै होमबा आं नोंखौ मा जाहैगोन दा हिनजाव गोदानाखौथ' बिनानावसो जाहैसिगोन आंनि बिबोनाङा लागोन नालाय बिबाजै जायो आच्छा बिबाजै जायो नोंसिना दा गय खावनाय फालायावसो गोग्लैबाय आरोखि ना मा ओमफ्राय दा मोनायावथ' हिनजाव गोदाना थांसिगोन एसेब्लाबो गाबनाथ' खोन्थानांगोन गाबाबाथ' बोरै जानो समाया हिनजाव गोदान न'निफ्राय मिलाय हरनांगौ मैयानो गाबखाबाय जोङो नंगौ देलाय खनसे गाबना खोन्थाबावलाय एसे खोनासंनो दिनै दाहाय गाबनोसै एसे गाबना खोन्थाबावदो हा आं दा नोंसोरनि गाबनायखौ नुब्ला आं थानो हानाय नङा दा आंनासो बारा जागोन बांगाल बोरायनि बायदि गाबगोन ना नंगौ बा लाबोगोन ना हरगोन हरनाय जोबसो सारि नाम्बाराव आच्छा हेभि जागोन नानि मा नाम खोन्थालाय मा क्लास मोनखो नों बाबायालाय बाबाया दङ बेयावनो खामानि मावदों आंजों थांनो जोंनाव थांनो फन आंनो बिस्कुट मोनसे आंनो होआ आयो हाबाब मा जिनिस बियो ओमफ्राय बे माथो गोसोमथार बिलाय बिटजों माजों मा लगायगोन गाजर होगोन आच्छा पर्बत जरानिखायनोथ' बिट बाद
ओमफ्राय खाथियाव बांगाल दङखायनोथ' मस्ला मस्लि गोरोंखा बा जाथाव लगायथारबाय जोङो बा मा बियो मा जिनिस बियो बियो बाव दङ बिट दं गाजर दं थाइबें दं दुन्दिया ओमफ्राय दुन्दिया बानलु पियास आच्छा ओमफ्राय ओरैलाय बे गोजाखौलाय बहाथो बेखौ बे नंगौ बानलुआखौ बिदिनो हाना होनांसिगोन नामा बानलुआ फिसा फिसा हादों दहाय हाखावनायमोन बे बा मा जिनिस बियो मैदेर हाथाय हौवा गोदान लागोनिफ्राय हरनाय नामा सोबनांगौ बिदियाखौ ओहो ओरैबो मा दं पनिर आलु सोर संना ना नोंनो संदोंमोन होनबालाय आं जिरायबाय दाहाय दा हिनजाव गोदानखौ दोनहैनो थांनायाव सोर थांगोन गासिबो होमबाथ' जानाया हजों नोंसोरनि थाखाय एक्सट्रा बानायबावनोसै नामा उदैया एसे खम जानानै थांखा हजोंनिया खैला मैलाना अमाया एखेबारे भुटाननिफ्रायसो फैजोबनाय ना ओंखायनो हजोंहाय खोनाखाबाय थावबो जोङो खमथि जालाङा आं न'आव ओंखामखौ एसेल' जाना फैखादों बेनोथ' जालांनिसै बै समावहाय ओंखामा एसेल' जाबोदों आं पर्बत जरानि ओंखाम दिनै उदै जिब्रांलायखानांगौ जानाया होननानै थिखोना जानो होनना फैखादों माइदि गोनां औ मादैयाबो थांखायो दा मायाव बांद्राय गोसा दागाबदे दाहाय दे हिनजाव गोदानखौ लांबा दे दा नोंसोरो गाबनायखौ नुबा आं बारासो जागोन गाबनाय हा मा मिनिखो बङाइगावनिसो ओमफ्राय फैदों ना बेखौनो होनबाय दा बेथ' बङाइगावनि नोंलेना बङाइगावनि नोंलेना बेथ' पर्बत जरानिसो जाबाय औ फायखनदारानि थावबोथ' न'खरनिसो माबा मोनसे सोमोन्दो जायो उन्दैनिफ्राय नुनाय नङा होमबा उन्दैनिफ्राय नुनाय एसेब्लाबो बिखा खामगोन नङा होमबा हा गाबसिगोनसो नामाब्रा मा खालामनांगौ हिनजाव गोदान लागोआव फैदों नालाय मोनसेबो जिनिस बाद होआ जानाया गासिखौबो जाजोबगोन लोंजोबलांगोन फैदि नै ओरैहाय स्रि लथार माथो खबर पेनेम हा आच्छा बेखौल' हाखायदो ओरैहाय राभा ट्राइब खाथियावनो राभाफोर दङ नालाय बै समाव जोंबो बिसिनावबो ओंखाम जानानै थांजोबनाय हिनजाव गोदान लांनो फैदों नालाय दहायनिफ्राय बुंगासिनो दङ मोनसेबो जिनिस गारा नै जौ लोंलायनोसैलाय जेबो खोथा गैया सोर लोङो लोङा बेखौ खोथा गैया दिनै आंबा हले नागारा लोंखागोन नै टाइट मोनदों नामा टाइट मोनदोंबा बुंखा एसे टाइट मोनदों माबानि एसे फुदुंफिन माबे माबे हिनजाव गोदान लांग्राफोरा ओरैबायदि जमथाबखाना दं नै आयु ओरैबायदिनो गासिबो हिनजाव गोदानखौ लांगोन ओरैबायदिखा मा बिलाय गन्थङाव गानग्रा दे मा गोदोनि नलद गन्थङाव गानग्राखौ मा होनो नाखा फुलसो नोंना मा नोंनियाथ' जोमग्राखौ होनदों जोम होखानांगौ होनदां होआबा मा खालामनो नेम दं नालाय हौवानि जिनिसखौ लानांगोन नियम गैया मोनबाथ' आलादा खोथामोन दा नेम दं नालाय बेखायनो होनांगौ आरो आच्छा हिनजाव गोदाननि मा जायोमोनलाय नों बिमानै जाबाय थिगैनो दं होनबालाय आंनि बिजामादै बिदिसो आदा गेदेरनि खाथिनिसो मोनजोबबाय गासिबो नायबाय थायो जोङो बियो
बेखौ बोसोर बोसोर दोनथारथारसै हिनजाव गोदान लागा हरनो बादोंदां बिसोरो नै जोंथ' उफाय गैया लांथारनोसै ना हिनजाव गोदान लागोन नामा आच्छा देलायबावदों नै जोंथ' लांखानोसै दायो हा नागारा जेरैखि जायाबाबो लांखायो दा बिमा सासे जोंनि बिमा सासे बिसोर ओमफ्राय हिनजाव गोदान लागोन हरनो बादों बिसोर एसे दुखु मोनदों गाबहांबा औ नै बिजोंबो अब्ला लोगोफोर जोङो दा औ ओंखाम उखैबाय नामा नोंसोरो बर' रोङा जाखांबाय आच्छा जों दा जोंनि जानायनि फालासै ओइ सालदे जाहैनोसै फै नोंलाय जायगा गैया ओंखाम उखैनो हाले आङो जौआ पेक मोनथाम मारिबाय जेबो खोथा गैया बेबो हा ओमफ्राय सोर फन हरदोंमोनलाय बेलाय हिनजाव गोदाननि ना हौवा गोदान लागोनि जाखो ओंखाम जाखांबाय गोसो होनानै जाबाय दा उदै बुंबाय दा नै बेवहाय बिहावसो दं लकेसनखौ सोलायनो हायामोन नों आफा गोसो होनानै जाखाबाय दा नोगोद जाखाबाय दा थिगैनो दं जायाखै नै गोसो जाबाय देहायाबो बिदिनो खासै नालाय गोराखा देहाया नोगोद जाखागोन जानाय लोंनाय गासिबो आइटेमा सुन्दर बिराद सुन्दर थिगैनो दं आरोबाव नै बोरै जाखो मोजां जाबाय हा मोजां जाबाय मोजाङाथ' मोजां जादों माबोरै मोजां जादों गोथाव जादों संनाया गुमै नंगौ सबाइ ओंख्रि नों सबाइ ओंख्रि जाखायो सबाइ ओंख्रि जाख्रुबग्रा बायदिल' नुखाबाय आं नोंखौ ओमफ्राय ओरैलाय जायाखै ओमफ्राय नै बेलाय गामला मोखां होखादों माथो नै मोनजाबावबाय ओमफ्राय ओरैहाय सबाइ जाबाय दा पनिर मोनजादों ना मोनजायाखै पनिर मोनजादों दा ओमफ्राय न'आव थांनानैथ' बिसोर लागोआव बेदर मोनजाया बिदि हाबा हुखाब्ला बुजिदों मिथिखाबाय पनिरानो औ आं जेबो मिथिया ओरै खालामबाय आंबो खालामबाय बबाव खालामा नोङो ए लाखादोंना लाखाबावाखै गारियाव दा एकदम बोरैबा जायो गारियाव बोरै बिना लानांगौ आब' दे आब' दे बथल मोनसे बिनांगौ सानैजों आच्छा बिहावसोआलाय बवा आं जागासिनो दं दुगानो लाजाया नुबाय दा माबाखौ दा सालादखौ बांसिन जादों आं बै माबाखौ गाजर बुंहरदो आबौ मानो दुगा जादों बियो खोन्थालाय थारमाने मोनलांगोनबा औ दा बेनि थाखायनो नैबे जोंना बिरजुआ आच्छा बिरजुआ दिनै बिदा देरसिननि फिसाला गिदिरनि बिहामजो लांनो फैनायाव बिहामजोखौ आगोलावनो गाहा आखाइ हमनानै बोगोन होननानै बुंदों बेवहाय जोङो बे सेमबो जों खाथि जाहैखादों आरो बे समावनो बियो आखाइ हमना बोगोन आं दिनैबा हले बिहामजोनि आखाइखौ आं दिनै दांथारगोन होननाय बाथ्राखौ दहायो आंनि सिगाङावनो बुंखानायखा बिथाङा फंबाया जेबो बुंनो उस्थ' होनो हानाय नङा बे एसे फोरमायहरलाय जोङो खोन्थादो दे बेयावसो गासैबो खोथाफ्रा आंहा मोनसेल' गोजोननाय दं बे बिहामजो मोनलांगोन बेनि थाखाय आंहा जोबोर गोजोननाय दं बेल' आरो आंना जोंनि आखाइखौ हमना बोनाय बिनि खुगानिफ्राय फेमासखा बिहामजोनि आखाइखौ हमना बोनाया आंनाव गैया बाथ्राखौसो बुङो दा थांनाय समावहाय जों जुदि नुवाब्ला आरो बेखौ जों बै समाव हाबा होयोब्ला बेखौ आरो उनाव फोजोबगोन बेखौ उनाव आंथ' जेबो मोनथिरोंला बिसोर बिदा फंबाय गावसोर मिथिगौ
ओरैहाय बिबोनां सानै ओरैहाय ओरै सिदा सिदानि बिबोनां गोजा ओरै नैबे सासे दादुरि बिबोनां ओरै खुसिया मेगन बिबोनां ओमफ्राय नैबेबो सासे बिबोनां ना मा जानांगौ जाखोथाय बिबोनां सबाय ओंख्रि जासुलिखा बेहा ओमफ्राय बेयो आंनि खोमजो ओमफ्राय नै खोन्थादो दे बे आं बरा जानो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय दानो लोगोफ्रा बखिगोन माथो बेदर गैया होनगोन खिन्थु दा जोंना हाबाया होजोंसो जागोन नालाय बेनिखायनो बेहाय जोंना बेद जानानै थांसै जोङो लोगोफोर टाकोट लानानै हिन्जाव गोदानखौ थिखोनानै लांसै टाकोट एकदम अर्गेनिक नै लकेल एकदम जोंनिया फिसाजोआ नै होदों आरो होदों बिहामजोखौ माब्ला मोनलांगोन बेखौनो जागासिनो दं जेरैखि जायाब्लाबो फिला बेनि नामा खुसिया मेगन नुबाय दा उनि रागाया बेनिया बेखौथ' आरो मा होननानै बेथ' आरो गामला मोखां जानायाव अस्थादखा नुबाय दा सबाय ओंख्रि होनना बुङो जों जानायसै दा लाब्रा बिदों माबा माबि बिदों जोंहाथ' बिजोंथ' खोथा गैले जों ओंखामावबा हले ओंखाम उखैनो हाखालिबो जाना लाग्रोनोसै हिन्जाव गोदाननि न'आव बरा ओमफ्राय बिनि साबसिन जेबो गैया जिहेतु बेसे बेदर मालाय बेसे जानाय नङा होमबा जाग्रोनि हिन्जाव गोदान बरनबाय दे माने मोनलांनायनि लाइनावसो एब्रहाम बिबारा दासो खामानि होसिगोन नामा हाथाया लोमाखै हनै ओरै हाथायानो लोमा बाबा मोनसिगोन नालाय हाथायानो लोमा बे जाहैबाय आंनि बिब' आब' ओइ आब' थाङो दा गाबबायसो नामा ब्रा आब' हामा संबाय थादो बिदि जायो नामा बिदि नङा आब' मिनिनांगौ खुसि जानांगौ आब' खुसि जानांगौ बिजामादै गोदान मोनदों ना एसे खुसि जानांगौ बे हाबायावसो दिनै फुरा लोगो मोनलाजोबदों फायख'नाय मानसिफोरखौ आंनि एसे जोंथ' आरो लांनोसो फैदों नालाय हिन्जाव गोदानखौ लांनोसो फैदों नालाय जोङो मन्दिरखौ खुलुमफैदों बेवहाय लास्ट बिदाय होनांगौ खारन दिनै बिनिफ्राय बियो मन्दिरखौ खुलुमनो मोननाय नंला गामि हिन्जाव गोदान लागोआ होगासिनो दं ओरैबायदि ज' जाजाय जानानै दङ आथिं सुनायनि मानसिफोर ओमफ्राय दाथ' नै जोब्बायानो हिन्जाव गोदाना गोदो गारियाव सोखाबाय दा ओमफ्राय दा गामिनि रायजोफोर ज' जाजाय दङ ओइ रायजोफोर बिदाय लाबावनोसै ओमफ्राय ओरैहाय हिन्जाव गोदान ओमफ्राय नै बेबायदि लांग्राफ्राबो फैबाय ओमफ्राय हरनोलाय गोसो गैयामोन गैनायालाय उपाय गैया दा लांनो गोनां बायद'था फायखनदारा होननानै बुङोब्ला बे जायगायाव जोङो आं उन्दैनिफ्राय थानानै थांनाय आरो काजलगाव दा बे ओनसोलावहाय आं थानानै थांनाय ओंखायनो बिनि मानसिफ्रा
बावनो हाया दिनै लोगो मोनबावदों ओमफ्राय बिब' जाय बिब'आ आंनि न'आवबो थांदोंमोन बै समाव 99 समावहाय जेब्ला ओंखारनो हाद्लाया आब'आबो थाबायनो गोसोआव थाबायनांदों बे तुलसिबारि एरियायावहाय ना बे गोसोआव दं थाबायलांगोन ना जादों हा बेसेबायदि जाखो सोंनानै फै बैयाव खबर मोनखागोन ना बारा ओंखारखायाखै गवा हिनजाव गोदाननि गेटमोन बियो हाबजेननाय बाय बाय फायखनदाराखौ बेनिफ्राय बाय लाहरबाय नै बिसोरो गामिनि मा सोमोन्दो जायोमोनथाय नोंसोर लागोनिफ्रायथ' उफाय गैया लांनो गोनां जाबाय नङा होमबा ओमफ्राय बिब'आ हनै जोंना बिब'आ ओइ आब' नों थाबायनायखौ गोसोआव दंना गैया दा खनसे जोंनि न'आव थांब्ला थांबावनोसो लुबैदों आङो थांबावो दा माला लाङो माने लांनायसै मालाबा सुबिदा मोनोब्ला ओमफ्राय नों मायाव गाखोनो नागिरदों आब' फंबायनि गारियाव गाखोनो नागिरदों नैबे गारि लादों दा दे आब' फैबाय था मालाय गामियाव लोगो मोनगोन बे आब'नि न'खरनि आंनि न'आव थाहैयोमोन बियो ओमफ्राय आरो बिनि न'आवनो जों थादोंमोन जादोंमोन हिनजाव गोदान दैखोनायखाय बिराद दुगालै गारिया जोंनिया हनै बैयाव गारिया जोंबो हिनजाव गोदानखौ मोनगौबाय जेबो हिलायनो हाला एबार थांखानोसै न'आवहाय ओमफ्राय न'आव दा खयथायावमोनलाय आयै हाबाया औ माबा 8:30नि गेजेराव 8:30निफ्राय 8:30नि गेजेराव आच्छा 6:30 8:00नि गेजेराव बियो बर'नि हिन्दु ससाइटिनि नियमावहाय आरोखि जानांगौ मा होनोमोन पन्जिका नायलायनायमोन दा बिथु लगन' ना मगन' बिदि आरोखि जों दा नैबे लगन'आव गाखोनोसै दिस इज बास गुवाहाटी ISBT बावहाय गाखोगोन आरोखि जों मावलांनोसै दा ISBT ओइ बे नङालै हैद बे नङा नै बिसो दौरि नै जोंना बावहायसो बावहाय गाखोदों हिनजाव गोदान लागोन नामा ब्रा बिलाय हिनजाव गोदान लागोन नामा बा हिनजाव गोदान लागोआ गारिया थकालै जे थकाखा हिनजाव गोदान लागोआ गाखोहैनायसो दा गाखोबावो जोंना बा थका नुदोंनासै थका मालासै बा आम्ही ताते गिसेल ब्रा खालिथ' আছে আমি তাতে গিলে বিয়া হ'ব না ঘটনাটো অলপ বেয়া হ'ব না নিজৰ গাড়ী আনিছে নিজৰ গাড়ীতে ইণ্টাৰেষ্ট কৰি যাৰ नै बा मानसिफ्रा फैजोब्बाय दा मोनबोमारबाय हिनजाव गोदानाखौ मोसाबावनांगौ हिनजाव गोदान हायबा दावदै गैला खोमा जिसिगोन हिनजाव गोदान हौवा गोदाननि न'खौ सफैबाय ओंखायनो दासो जादों हिनजावखौना दाबो सफैयाखै दे दासो मोसानो रोंदों बिसोरो दासो मोसानो रोंदों आरो होबावदो हिनजाव गोदान मोनबोनाय दे
दे आरो मोसाबावदो दे आया दे आरो मोसाबावदो बैनिफ्राय बैयाव थांनानैसो औ बिदियाव बिखौ आया थिगखौनो मोसानांगौ मोसाबावदो गारियाव बेसे बुरजा मोसाया लायनालाय बुरजा मोसाबोदों आखाया गोमथारासै बे बिबारा ओरै सिगाङाव दासो हाबफै हिनजाव गोदान लायनो थांग्राफोरा खुसिया मेगन खाथियाव लांबा मोखाङा नोगोर हाफांफांल' नुखायो गामला बायदिल' नुखायो बे जाहैबाय हौवा गोदान आरो हिनजाव गोदान जिरायनायनि जायगा बियो बेनि थाखाय बाथौ खुलुमखांनायनि उनाव साहानि न'आव बिसोर जाहैबाय हिनजाव गोदान लागोनि न'खरनि गासैबो गारजेन गोजा बिसोरो ओमफ्राय आरो दा नियम निथि माखासे दंबावो बे नियम निथिखौ खालामनांसिगोन बेखौ एसे थिखोनानै लादो नोङो दासो हौवा गोदान बायदि मोनदों जोंनि बैनाय दावदै गोमोखौ जिरख'नाय दावदै गोमो लकेल दावदै लकेल पियर बहुत दिसि माबा माबि गैया सालानि थालानि गैया ना मा बैनाय थिखा गामसा गाननाय मानाय फुरा बर'नि ड्रेस गासैबो बेबो माबा नङा बाथौ धोरोमनि नियम निथिजों माथो एसिस्टेन्टखौ देलायहोगासिनो दं एसिस्टेन्टआबो दाना हौवा गोदान फेसन डिजाइनारफोरखौबो देखायब्रा मोखांखौ औ देखायना दों नै खर'नि फावरि बिदि आर'नाइखौ खानायखौ जानला मोनला हाया बहुतानो हाया बिदिखौ खानो नुबाय बहुत सिस्टेमावसो खानांगौ जायो नुबाय दा वाव बिसोरना नै होगासिनो दं हौवा गोदानजों आरो दिनैनिफ्राय फटक लानो मोननाय नंलाफोर बायदि नामा अबसे दं हौवा गोदानजों सोरबासो हाबदेरनानै हैबावदों हिनजाव गोदान लायदोंमोन सफैबाय हौवा गोदाननि न'आव ओमफ्राय दा हौवा गोदानबो देलायगासिनोबो दङ ओमफ्राय हौवा गोदाननि बिब'फ्रा नै हौवा गोदाननि बिब' बे सासे हौवा गोदाननि बिब' ओरै बेखौ खोन्थाथ'ला गाज्रि मोनगोन बियो हिनजाव गोदान लायनो थांदोंमोन बेबो माने हिनजाव गोदान लायनो थांदों माने हौवा गोदाननि बिदा ओमफ्राय नै हनै एक्टरफोरा बे गेजेराव थाग्रानिया फैगोन बोसोराव बेनिया जाहैबाय अनलि नाल' जागोन जाहैबाय हाबायाव जेबो गैया जाहैबाय लास्ट भिडिअ जोबथा ओमफ्राय नैबे हाबा जानायखौ खोन्थायाबा समाया ना मा होनना बुङो आंना बन्दुआ बिसोरसो बेवाय जायो ना मा जायो बेवाय जाया ना मा जायो आब' जौफेबाय जौफेबाय जोंहा बिनानाव गोदान फैदों ओंखायनो
नै बेफोरबायदि हौवा गोदान आरो हिन्जाव गोदाननि खर'आव बिबार हास'नाय मानायफोरखौ सारो दा आस्थामफोरखौ सोबाय नामा बेवहाय सोबाय नुवाखै आदसा दिनै बिनानाव गोदान मोननायनो भिडिअखौ फोजोबना लानायसै आंबो बारा गोलाव बिराद गोलाव जाबाय दहयो गारिनि मानि बायदि रोखोमनि ओमफ्राय गाबोनो हौवा गोदाननि बिराद साफा जिरायनाय हिन्जाव गोदान जिरायनाय दा बेखौ नुगोन